सासे आबादारिनि जे फिसाला बेयो दा दिल्लीनि मोनसे टप मोस्ट IAS कोचिं सेन्टाराव दा सोलोंथाइ लाबाय थादों। दिनै फरायनायनि बेलायाव हस्टेलनि बेलायाव जानायनि बेलायाव नाथाय आं बिमा जानानै आं सारमोननि चेनेलनि गेजेरजों बेखौनो फोरमायहरनो सानो आं थाइसेबो गारनांफेराखै। दिनै आङो BFCसिम दिनै 5 लाख 6 लाख बेबायदि थाखा गारनायनि आङो जिगथाबो नंखाया आरो न'खराबो आरो जोंना कृषक जों मावनानै जानाय बिमा बिफाया जों खस्थ'नि गेजेरजों जोङो फिसाखौ फोरोंदों खस्थ'नि गेजेरजों जानांगौखौ बोखानानै अब्लाबो आं बेबायदि 5 लाख 6 लाखखौ आङो बोसोरसेनि गेजेराव गारनो हानाय आंहा जेबो केपासिटि गैया। सासे आबादारिनि जे फिसाला बेयो दा दिल्लीनि मोनसे टप मोस्ट IAS कोचिं सेन्टाराव दा सोलोंथाइ लाबाय थादों। नंगौ बे समाव आङो दङ चिरां जिल्लानि बेन्दोङाव थानाय रुनिकाटा नैबे थाइखाजरा हालामनि मैदम दक्षिणगाव बे गामियाव आं दङ आरो बेनिनो सौगात बसुमतारी बे बसुमतारी न'खर बे न'खराव आङो दंफैयो। बे समाव नोंथांमोना नुनो मोनदों केमेरानि गेजेरजों आं बे समाव दिन्थिनो नागिरदों नैबे न'खर थामहिनबा बे न'खरनिफ्रायनो गोजौ फारसे सोलोंथाइ लानो थाखाय आवगायदों सौगात बसुमतारीया। बे समाव दिल्लीयाव थानाय जे IAS कोचिं सेन्टार बाजिराव रेड्डी इन्स्टिटिउट बेवहाय बिथाङा सोलोंथाइ लाबाय थादों। BTR नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि जे नाजानाय बे नाजानायाव बड'फा UN ब्रह्म सुपार 50 नि गेजेरजों बिथाङा आथिखालाव दिल्लीयाव सोलोंथाइ लाबाय थादों। थारैनो बियो जोबोदनो बे समाव जे BTR हालामनि बा BTR रायजो राजाफोरनि थाखाय गोरिब गुन्द्रा फरायसाफोरनि थाखाय बे समावनो जोबोदनो थुलुंगाथाव। दा आं नैबे समाव बे न'खराव नैबे सौगात बसुमतारीनि जे न'खर बे न'खराव आं दङ बिथांनि बिमा आंगो बिमा बिथांनिफ्राय मोनथिनो लागोन दा बिथाङा मा हास्थायदों मा लुबैदों बे समाव फिसानि सायाव बेसेबां फोथायनाय दं आरो फिसाखौ माबायदि जाफुंसारनायखौ लुबैयो बे समाव आं बिथांनिफ्राय मोनथिनो थाखाय आखायाव लादों। नंगौ सौगात बसुमतारीनि जे आंगो बिमाजों आं नैबे समाव दङ आं मोनथिनो नाजागोन जे फिसालाया दा मोनसे दिल्लीनि मोनसे गिदिरथार इन्स्टिटिउसन जाय इन्स्टिटिउसनाव इण्डियानि मादावनो टप मोस्ट मोनसे इन्स्टिटिउसन बाजिराव रेड्डी इन्स्टिटिउट बेवहाय दा सोलोंथाइ लाबाय थादों। दा बिमा हिसाबाव मा बुंगोन बे समाव? सारमोननिसिम गिबियावनो आं खुलुमग्रोनाय थाबाय। आं गिबियावनो आंनि सिनायथिखौ आं होनो सानो सारमोननि चेनेलनि गेजेरजों आंनि नामानो जाहैबाय अमिला बसुमतारी आरो बिफानि नामा जाहैबाय सौगातनि बिफानि नामा जाहैबाय चन्द्र बसुमतारी आरो जोंनि गामिनि मुङा जाहैबाय मैदम दाखिनगाव। औ पस्ट अफिसा जाहैबाय रुनिकाटा डिस्ट्रिक्टआ जाहैबाय चिरां। आं सारमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो बुंथिनो सानोदि आंनि फिसाया सुपार 50 नि एग्जाम होनायाव दिनै पास जानानै दिनै एक्ट्रिस दिनै आगष्ट 31आव दिल्लीनियाव बाजिराव हस्टेलसिम थांनो दिनै क'क्राझार स्टेसनाव दिनै आं बिमा जानानै आरो बिफा जों सानैजोंनो दोनलांदों आरो बे समावनो जोंनि बे दानि BTR सरकारनि दिनै सार प्रमद बर' सारा फैनानै सार जोंनि बे आंनि फिसाफोरनि गासिबो सुपार 50 नि दिनै एग्जामाव पास जानाय सात्रफोरखौ लोगो हमफैनानै साफा साफा बिबुंथि लाखिनानै साफा साफा बिदिनो अननायनि दिनै बाथ्राजों दिनै बुजायनानै दिनै आं बेखौनो मोजां मोनदों सारनि जे बेबायदि फैनानै जोंनि फिसाफोरखौ दिनै गावनि फिसा बायदि बयखौबो साफा साफा दिनै बोर सारस्रि हरनानै बिदाय हरनानै दिनै मोजाङै फरायनानै थांनानै मोजाङै थाहैदे बाबुफोर मोजाङै फरायनानै फै नोंसिनि साननायखौ नोंसोर फुरा खालामनानै फै बे खोथाखौ आं खोनानानै सारनिसिम आखाइ खबजोबनानै सार जोबोर गोजोननाय थाबाय सार होननानै आं बुंदों। ओमफ्राय साराबो दे मोजाङानो आब' मोजाङैल' फरायनानै फैदे होननानै मोदोम बुदों आरो आंनि फिसालाखौ मोजां मोनदों आरो गोसोआव। ओमफ्राय बेबायदिनि गेजेरजों साफ्रोमबो जेनेबा जोंनि सुपार 50 नि गेजेरजों फरायनो दिनै पास जानानै थांनाय दिनै 50 जनाव दिनै 50 जनबो दिनै सात्रफोरखौ अननायनि गोसोजों बिलिरनानै दिनै मोजाङै बुजायहरनानै सारा मोजाङै बिदाय हरनानै बिसोरखौ गारियाव गाखोनायनि सिगां आपेल दालिम जाग्रा फिथाइबो हरदों ट्रेनाव जाहाथे सात्रफ्रा
जाहाथे जालांनो हायो बेनि थाखायनो आङो सारनिसिमबो साबायखर बावदों आरो बिनि उनावनो साराबो फैबाय ओमफ्राय जोंबो बेबायदिनो फिसाफोरखौ थिखोखांनानै जोंबो न' फारसे फैबाय। दा बाजिराव रेड्डी इन्स्टिटिउसना मोनसे इण्डियानि मादावनो बिराद गिदिर मोनसे इन्स्टिटिउसन जाय इन्स्टिटिउसनाव सोलोंथाइ लानो थाखाय गोबां फैसानि गोनांथि जायो गोबां बेवहाय रेजिस्ट्रेसन खालामनायनिफ्राय लानानै एडमिसन लानायनिफ्राय लानानै हस्टेलनि खरसा दङ जानायनिफ्राय लानानै खमसे खम 1 बोसोराव जुदि नोजोर होयोब्ला 5निफ्राय 6 रोजा बा 6 लाखनि गेजेराव खरसा थाङो। दा नोंथांमोननि न'खरा दा बे BTR सोरखारनि जे प्रमद बर'नि UN ब्रह्म सुपार 50नि गेजेरजों दा बे समाव सोलोंथाइखौ लाहोबाय नोंथांमोना हागौमोन नामा बेफोरबायदि इन्स्टिटिउसनाव सोलोंथाइ लाहोनो सौगात बसुमतारीखौ? सारमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो सानोदि आङोथ' भबिसरावबो आङो बेबायदि फोरोंहरनो हानाय आंहा जेबो खमथायानो गैखायामोन अब्लाबो आंनि फिसानि जे बे नाजानायनि गेजेरजों सारमोननि जे बेबायदि एगजाम सुपार 50 उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सुपार 50नि गेजेरजों फरिखा फाथिनानै जे साफा साफा सात्रफोरखौ गोग्गो सात्रफ्रा दिनै पास जानानै दिनै बेबायदि जे लांदों नाथाय बिनि थाखायनो आङो दिनै थाइसेबो फैसा गारनाङाखै आरो थाइसेबो फैसाखौ जेनेबा आङो जेनेबा ओरैनो गावनि जेनेबा थाइसे थाइनैखौ खरसायाव गावनि पकेट खरसायावल' हरनांदों नाथाय आङो दिनै फरायनायनि बेलायाव हस्टेलनि बेलायाव जानायनि बेलायाव नाथाय आं बिमा जानानै आं सारमोननि चेनेलनि गेजेरजों बेखौनो फोरमायहरनो सानो आं थाइसेबो गारनांफेराखै आरो आङो बेखौनो सानो बुंहरनो सानो सारनि चेनेलनि गेजेरजों दिनै आङो बेसिम दिनै 5 लाख 6 लाख बेबायदि थाखा गारनायनि आङो जैगथाबो नंखाया आरो न'खराबो आरो जोंना कृषक जों मावनानै जानाय बिमा बिफाया जों खस्थ'नि गेजेरजों जोङो फिसाखौ फोरोंदों खस्थ'नि गेजेरजों जानांगौखौ बोखानानै अब्लाबो आं बेबायदि 5 लाख 6 लाखखौ आङो बोसोरसेनि गेजेराव गारनो हानाय आंहा जेबो केपासिटि गैया सार बेखौनो आङो सारमोननिसिम आङो खावलायो। दा फिसाया जिहेतु गोजान जायगायाव जे सोलोंथाइ लाबाय दङ दा फिसानि सायाव बेसेबां फोथायनाय दं दा फिसाया जुदि UPSC नैबे दा कचिं खालामखांनायनि उनाव जुदि क्रेक खालामोब्ला सासे सिभिल सार्भिसाव जुदि बिथाङा जब जुदि मोनोब्ला जुदि नोङो साखरि जुदि मोनो थिसनथाइ जुदि मोनोब्ला फिसाखौ मा मावजानो लुबैगोन फिसाखौ माबायदि नैबे नोंथांमोननि गामिया जोबोद गोथौ गामि दा बे हिसाबाव नोंथांमोननि जायगा न'खरजों लोगोसे जायगानि थाखाय मा खावलायगोन जुदि सारमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो आंनि फिसानिसिम आं खावलायनो लुबैयो आरो आङो खावलायहरबाय थाखायोबो आरो मिथिहोहरो मानो होनोब्ला जोङो फिसाखौ जोनोमनिफ्राय देरखोन दिनै जाहोनानै लोंहोनानै फेदेरनानै गियान होनानै बोसोन होनानै जा एसे हायो जोङो नाजाबोदों आरो बे सारमोननि चेनेलनि गेजेरजोंनो आङो बेखौनो बुंनो सानो आंनि फिसाया बिमा बिफाया जेखौ होनो बेखौ मानियो ओंखायनो आङो फिसानि सायाव आंहा फोथायनाय दङ गावनि नाजानायनि गेजेरजों जे खस्थ'नि गेजेरजों खस्थ'आ फरायनायनि बेलायाव जाखायो आयै आं खस्थ'खौ खालामनानै आङो आंनि साननायखौ बे न'खरखौ आङो जौगाहोनायाव आङो हेफाजाब होगोन बेबायदि खोथाखौ खोनासंनानै आंहाबो मिन्थिनानै आंबो गोजोननाय दङ आरो आंहा मिजिं थिनाय दङ फिसानि सायाव फोथायनाय दङ जाहाथे आंनि फिसाया सिभिल सार्भिस मावनानै जिखुनु हक पास जानानै मोजाङै जाहाथे मोजां खामानि गावनि न'खर आरो गामिनि थाखाय डेभेलप मावनो हायो आं बेखौनो सारमोननि चेनेलनि गेजेरजों आङो मिथिहरनाय जाबाय। नोंथांनि जे फिसाला बे फिसालाया BTRनिनो गुबुन गुबुन जायगानिफ्राय जिहेतु सायख'जानानै बिथाङा सुपार 50 सा 50 गेजेराव सासे जानो हादों दा बे समाव फिसानि सायाव बेसेबां फोथायनायखौ लाखिदों जे फिसाया जे उननि समाव जाफुंसार जानो हागोन बिमा हिसाबाव मा थुलुंगा होगोन? सारमोननि चेनेलजों आं बेखौनो बार आङो बेखौनो मिथिहोहरनो लुगैयो जाहाथे बे चेनेलनि गेजेरजोंनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजोंनो जाहाथे मोजाङै फुं समनिफ्रायनो जेनेबा सेबाखौ इसोरनि सायाव प्रार्थना खालामखांनायनि उनाव देहाखौ एसे गोख्रों लानानै देहाखौ एसे एक्सारसाइस खालामनानै फराय अब्लानो गोसोखौ मोजां ला अब्लानो साननाया जाफुंगोन बे खोथाखौ आं बुंहरो जेब्लानाखि इसोरनिफ्राय अबदान मोनो अब्ला मानसिया गोसोआरि जें जायो अब्लानो इसोरनि बोर मोनबासो मानसिया गावनि साननायखौ फुरा जाफुंनो हायो होननानै आं बुङो मोजांखौ लुगैयोबा इसोरनि खर्मबो मावनांगौ खर्मबो मावनायजों लोगोसे धर्मबो मावनांगौ धर्मजों लोगोसे खर्मबो मावनांगौ खर्मजों लोगोसे गियानाबो सफैयो बाबा होननानै आं बेखौनो सारमोननि गेजेरजों जाहाथे सारमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो बुङो आंनि फिसानि सायाव रिकुवेस्ट खालामो जोंनि
खस्थ'खौथ' मिथिखायनि गेजेरजों गोजोननायखौ ला बाबा अब्लानो गोसोखौ नारभास दाला फरायनायाव गोजोननायखौ हदाय ला गोसोखौ रेजें ला लोगोफोरजों मोजाङै मिलाय बाबा अब्लानो गासिबो जाफुंगोन बे खोथाखौ आङो सारमोननि चेनेलनि गेजेरजों फिसानि सायावबो आं मिथिहरनो मोनथिनो थाखाय नाजाबावगोन जे नोंथांमोननि गामिया जे साखाथि फाखाथिनि जे न'खरफोरा सुबुंफोरा जेब्ला बुङो जे फिसाया नोंथांनि फिसाया जे उमुक जायगायाव सोलोंथाइ लानो थांनो मोनबाय दा बे हिसाबै बुङोब्ला अब्ला माबायदि मोनो गोसोखौ जेब्ला नोंथांनि फिसालायासो उमुक जायगायाव फरायनो मोनबाय बिदिबायदिनो जुदि बिमा हिसाबाव बुङोब्ला माबायदि मोनो गोसोखौ जानाय फरायनायाथ' जेनेबा बे उननि खोथा जेनेबा सिगाङावथ' जेनेबा आङो जा बुंबोबाय बेथ' जाफुंगोन माबा मोनसेबाबोथ' मोजाङानो अब्लाबो आं बेनिखायनो आङो मानसिफ्रा बुङो जोंनि बे न'खरखौ नायनानै जोंनि बे संसारखौ नायनानै आइ आफाया बुङो बावथारला आइ सोरबा बावथारला बाजै बेबायदिखौ खोनानानै बावथारला फिसाया मानसि जानो थांगासिनो दं बेबायदिखौ मानो सिन्था खालामबावो बाजै बा गामि हिसाबै दादा बाहाय अनलायनायाथ' दंखायो हिसाबै बयबो सिनाया नङा सिनायो जोंखौबो अब्लाबो आं बिमा जेनेबा आसा हिसाबै जोंहा सिना परिसया गोबां दङ गोबांनि गेजेराव माने जोंनि सारमोननि बायद'मोननिफ्रायबो आङो अनेक अननाय मोनो बिनि गेजेरजोंनो आङो दा सारमोननि गेजेरजोंनो आंनो बेखौनो बुंहरनो सानो चेनेलनि गेजेरजों जाहाथे आं बायदि जेनेबा गलाम न'खरनिबाबो बिमा बिफाया गलाम होनानै जाहाथे आं बायदिनो दाजाथों जाहाथे साफ्रोमबो जेनेबा जोंनि बर'नि फिसाया जाहाथे साफा साफा गोग्गो मानसि जायो आरो जोंनि बे गैया होननानै थायोब्ला जेन'बा जोंनि नाजानाया थायोबासो जोंनियाव माने गोसोआव नाजानाय थायोबासो फिसाखौ जेनेबा जोंनो मानसि खालामनायाव बुजायाजाय जोङो माने दावखोहोनो हायो आरो नङाबा जोङो दावखोहोनो हाया आरो जेसेबांखि दुखु जाया मानो जोङो समाव फिसानोबो जों खोन्थायालासिनो जोङो बिथोर बिथोर थानानै माने जोंनि बे फिसानि जा लुबैदों जों बेखौ सुफुंहरो आरो जेब्ला जिहेथु नोंथांमोननि जे जायगा बे जायगायाव गोबां जौगाथायनि खामानि जिहेथु जानो गोनां दंबावो दा बे हिसाबाव फिसालाया जुदि गाबोन समनिया जुदि मोनसे जाफुंसार जानो हायोब्ला सासे अफिसार जायोब्ला बे ओनसोलनि थाखाय मा मावजानो गोनां गिबि मावजानोखौ फिसालाखौ मा लुबैगोन जोंनि चेनेलनि गेजेरजों आंथ' सारमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो बुंहरनो सानो मानो होनोब्ला फिसानियावथ' दा आं बुंनांगौआथ' आं बुंखाबायानो जिखुनु आङो फिसानि सायाव आसा खालामनाय थाबाय सारमोननि चेनेलनि गेजेरजों जाहाथे मोजाङै फरायनानै सानफा साना थाङो बिदिनो ओमफ्राय फरायनायाबो गोदान गोदान फरायो ओमफ्राय आंबो फन खालामो अब्ला बुङो फिसाया माने क्लासखौ मोजाङैनो जायो अ दे बाबा थिगानो दं नोङो मोजाङैल' फराय नोङो जेसेबांनाखि जेनेबा खस्थ' खालामनानै नोङो फरायनानै मानसि जागोन दाल' खस्थ' जागोन बाबा खिन्थु बै उननि फैगौ जेनेरेसन संसारनि थाखाय सानहरोबा बे खस्थ'खौ जेबो खस्थ' दासान बाबा नोङो खस्थ'खौ लानानै मानसि जानानै फैदो बाबा औ आयै बे खोथाखौ बुङो फिसाया गोजोननाय मोनो आं बे बाथ्राखौ फिसालानो आङो रायज्लायहरो उन्दै समाव माबायदिमोन लेखा फरायनायनिफ्राय लानानै सौवाद' बसुमतारिया ओरैनो माबायदि मा मावनानै मोजां मोनोमोन न'खरावथ' उन्दै समनिफ्रायनो बुंनो थाङोबा बे गथ'आ बिदिनो फुं समाव मन्दिराव हाबो बिमा बिफाजों मन्दिराव हाबखांनायनि उनाव दासिमबो जेरेखम गोदोबो बेनो खुलुमनायनि उनाव बियो लेखा फरायोमोन लेखा फरायनानै बियो जेला टाइम जायो अब्ला आङो टिफिन जुनानै बेखौ थिनहरोमोन आरो स्कुलाव बेबायदिनो आङो क्लास 7सिम गुरुदेबाव फोरोंबाय गुरुदेबनिफ्राय आङो हजों दतमा माबायाव फोरोंहरबाय बिनिफ्राय नै मेट्रिक पास जाबोनानै नैबेहाय हाबबाय आरो माबायाव उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नैबे कलेजाव हाबफैनाय जाबाय आरो कलेजनिफ्राय फार्स्ट इयारनिफ्राय औ बिनिफ्राय फरायनानै ओमफ्राय BSc खौबो डिग्रिखौ कमप्लिट बे माबायावनो खालामनाय जाबाय आरो UN आवनो कलेजावनो औ जिहेथु BTR नि गाहाय मावफुंसार प्रमद बर'नि जे नाजानाय मोनसे फ्लेगशिप प्रग्राम नैबे बड'फा UN ब्रह्म दे सुपार 50नि गेजेरजों फिसालाया सायख'जाना सोलोंथाइ लाबाय थादों बे समाव दा बे समाव BTR नि जा खुंगिरिखौ मा बुंनो नागिरगोन आं बेखौनो सारमोननि चेनेलनि गेजेरजों बुंहरनो सानोदि सारनि नाजानायनि गेजेरजों साफ्रोमबो जोंनि जे बर' लाइमोनफ्रा आंनि फिसानि समान आंनि बर'नि फिसाफ्रा फिसाजो फिसालाफ्रा
जाहाथे साफा साफा गोग्गो मानसि जानानै फैयो आं बेखौनो आसा खालामनाय थाबाय। नंगौ बिथाङानो जादोंमोन सौगात' बसुमतारीनि जे आंगो बिमा बे आंगो बिमानिफ्राय जोङो मोनथिनो नाजाबाय गोबां सिमां दं फिसाखौ लानानै गोबां मिजिं दं फिसाखौ लानानै गोबां बे समाव हास्थायनाय दं बे फिसानि सायाव जाफुंसारखौ नोजोर बोनानै बे समाव बिथां सौगात' बसुमतारीया दासान्दि दिल्लीनि मोनसे गोजौ थाखोनि IAS कचिं सेन्टाराव बाजिराव रेड्डी इन्सटिटिउसनाव दा सोलोंथाइ लाबाय थादों। नैबे गामिनिफ्रायनो बा नैबे न'खरनिफ्रायनो बिथाङा सासे मानसि दानो थाखाय बे समाव सिमां सुजुदों थारैनो बियो जोबोदनो बाख्नायजाथाव आरो BTR बेखौबो जों रायखांनांगोन जे BTR सोरखारनि जे बानजायनाय UN ब्रह्म बे सुपार 50नि गेजेरजों बिथाङा सा 50नि गेजेराव सासे जानो हादों बे जोबोदनो थुलुंगाथाव आरो न'खर थामहिनबा गुबुन खना खनला जायगानि गोरिब गुन्द्रानि फरायसाफोराबो बे समाव बे सुपार 50आव UN ब्रह्म सुपार 50आव जायगा मोन्दों जे जोबोदनो BTR सोरखारनि बाख्नायजाथाव हाबाफारि थारैनो नैबे समाव नोंथांमोननो आङो बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय नैबे समाव थाइखाजरा नैबे मैदम दक्षिणगाव गामिनिफ्राय आं नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे समाव फोरमायबाय गोजोन्थों। बाजाज बाइक लाग्राफोरनिसिम मोनसे गोनांथार फोसावथाय क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिया दासान्दि फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफार होगासिनो दं। एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाजाज बाइकखौ बायनो हागोन। बे सोलिफु फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव बाजाज कम्पानिनि गासैबो मडेलनि बाइक जेरै पालसार, सिटि, प्लेटिना, एवेन्जार, डमिनार आरो गोदानै लन्च जानाय बाजाज मडेलनि पालसार N150 खौबो मोननो हागोन। बे सोलिफु फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव गोबांद्राय नङा RC इन्सुरेन्स लाफानानै 9,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइकखौ लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिजों लोगोसेनो कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानैबो लानो हागोन। मोजांसिन बाथ्राया बेसोबावदि दावहारु अट' एजेन्सि श'रुमनिफ्राय बाइक बायग्राफोरनो 5 लिटार पेट्रल आरो गंनै हेलमेटबो फ्रि एसुयार्ड गिफ्ट महरै हरनाय जागोन। अब्ला दानो बुकिं खालाम 6000399187 नङाब्ला 8822 018193 जानबुं अनजिमायाव।